भिडिअखौ बानायनाया गोबां गोबाव जाबाय आरो गोबाव जाबाबो आं आपल'ड खालामाखैमोन भिडिअखौ नाथाय दिनै आपल'ड खालामनि बे भिडिअआ गोबां भाइरेल जादों बेनिखायनो जियानो जा मानो आपल'ड खालामबाय आङो आरो नोंथांमोना दा नायनानै ला गासैखौबो मोजाङै रोखायै हाग्रामा महिलारिया एफेक्सन खालामनायनि सायाव बे भिडिअआव बुंदों आरो हितेश बसुमतारीजों लोगोसे दावराव देख्रेबा जोबथेसालियाव एबा एरेस्ट जाजानायनि खोथाखौबो बेयाव बुंदों जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ नायना ला गोबाव जाबाय भिडिअखौ होनाया अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायना लागोन होननानै आं आसा खालामो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायना लाबानो जाबाय হৈছে বহুত মজবুত হৈছে আগতকৈ বেছি মজবুত হৈছে বিপিএফটো জনসাধাৰণে জানে আজিৰ দিনত চৰকাৰে কি কৰিব পাৰিছে পৰা নাই মই কোৱাৰ কথা নহয় পাব্লিকে কৈ আছে ইণ্টেলেকচুৱেলি কৈ আছে সকলো দল সংগঠনে কৈ আছে এইটো দেখি আছে আৰু ইলিগেশ্যনটো যোনটো দিছে মানে 1900 কোটি টকাত এই বেপাৰী মানুহ কিবা অডিট কৰাটো কোনোবা বিশ্বাস কৰে স্যার দেখা গৈছে যে মানে মানে পুনৰ্নিৰ্মাণৰ নামত কি অজস্ৰ টকা মানে খৰচ কৰিছে বুলি অভিযোগ উঠিছে নাই সেইটো মই নাজানো সেইটো প্ৰমোদ বড়োহে জানিব আৰু পাব্লিকে দেখি আছে পাব্লিকে কৈ আছে আপোনালোকেও দেখি আছে তিনিজন বড়ো নেতাক যিটো গ্ৰেপ্তাৰ কৰিছে সেইটো প্ৰমোদ বড়োহে জানে হয় আমাৰ দাউদ দেশেব নাৰ্জাৰী আৰু আমাৰ হিতেশ বসুমতাৰী আৰু বিক্ৰম হিমাৰী ইহঁতক পুলিচে এৰেষ্ট কৰিছে সেইটো প্ৰমোদে ডিটেইলছ জানে আচ্ছা এই উচ্ছেদৰ আপোনালোকে কি চিন্তা কৰিছে এই চিৰাং জিলাত ক'ত নদী আছে ক'ত পাহাৰ আছে ক'ত জংঘল আছে এইটো চিৰাং জিলা বা বিটিচি প্ৰশাসনহে জানে আজি প্ৰমোদ বড়োৱে ক'ব বিচাৰিছোঁ আমি হাইকোৰ্টৰ নিৰ্দেশ বা দিছপুৰৰ নিৰ্দেশটো আমি না কৰিব নোৱাৰোঁ এই দিছপুৰৰ এই গুৱাহাটী হাইকোৰ্টৰ জাজমেণ্টে বা উকিলে এই চিৰাং জিলাত ক'ত পাহাৰ আছে ক'ত জংঘল আছে ক'ত নদী আছে এইটো জানি জানো নিশ্চয় ইয়াৰ পৰা কমপ্লেইন দিয়া মানুহ থাকিব লাগিব তেতিয়াহে গম পাব কমপ্লেইন দিছে সেইকাৰণে জাজমেণ্টে এইটোতো অন্যায় হৈছে এইটো ইভেকশ্যন কৰিব লাগে কমপ্লেইন কোনে দিছে এই কোকৰাঝাৰত ক'ত নদী আছে ক'ত বালু ফাটৰ আছে ক'ত পাহাৰ আছে জংঘল আছে সেইটো এই গুৱাহাটী জাজমেণ্টে নাজানে 2003 सननि 10 फेब्रुवारियाव बिटिसि चुक्ति जादों आसाम सरकार भारत सरकार और बिएलटिनि गेजेराव आरो बे चुक्तिनि समाव बर'नि जेसेबां आबसु बा बर' साहित्य सभा बा जिमान दल संगठन दङ आबोब बा गुबुन गुबुन जातिनि आसु नाथजोगि बा राजबंशी बा गरखा बा जिमान जाति जनगोष्ठी दङ बिटिसिआव बिसोरनिफ्रायबो जोङो सहजखौ मोन्दों बै समाव चुक्तिनि समाव ओंखायनो जोङो बिराद शान्तिपूर्ण भाबै चुक्तिखौ खालामनो हादों आरो चुक्तिनि उनाव एक्जिकिउसनावबो जोङो गासिबो जाति जनगोष्ठीनिफ्राय सहाय मोन्दों बिटिसि चुक्ति जाफुंनायनि माने आन्दोआव बयबो जाति संगठननि सापर्ट दङ मोनसेल' जोंहा दासिमबो जों जाफुंहोनो हायाखै बेयो जाहैबाय कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ जों दाबो एसटिकरण खालामनो हायाखै बे मोनसेल' आरो मोनसेया जोंहा मोनसे प्रप'जाल दङ इन्ड' भुटान नेशनेल हाइवे बेखौ जों दाबो जाफुंसारहोनो हायाखै बाखि नोंना इउनिभार्सिटि होन इन्जिनियारिं कलेज होन CIT होन बा एयारपर्ट होन गासिबो साक्सेस मथ'थ' जाजोब्बाय मोननैल' चुक्तिनि गेजेराव मोननैल' जों जाफुंहोनो हायाखै मोनसे कार्बि आंलं आरो डिमा हासाव बर'फोरखौ ट्राइबेल खालामनाय आरो इन्ड' भुटान नेशनेल हाइवे बियो सार्भे जाबाय बियो खिन्थु सार्भे जादोंबाबो दासिमबो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ माने एक्सेप्ट खालामाखै बेखौ जों खालामनो हागोन जोंहा मोनसे आसा दं आरो जोंहा माखासे प्रप'जाल दङ नोंसोर मिथिगोन ना मिथिया बङाइगावनिफ्राय ओरै गेलेमफु ट्रेन लाइन रङियानिफ्राय सानदुबजंखा ट्रेन लाइन बेफोर जोंनि प्रप'जालजों बेफोरबो जोंहा दंबावो सर बिटिआर चुक्तिनि दारै गफोरसिम हाबबाय होननानै बुंदों ना बे हाबबायथ' नङा आसामनि सिएमआ दाखालि हेमन्त बिश्व शर्मा डाङरियाया मोनसे एनाउन्समेन्ट होदों जे ओरै गफुरसिम बिटिआरखौ एक्सटेनसन खालामनाय जासिगोन होननानै एनाउन्स होदों एनाउन्समेन्टल' जादों दाबो फर्मेलिटि माबा जायो जों बेखौ बरायो खिन्थु बेजों लोगोसे जोंना बेनो डिमान्डआ बेयो कन्टिगुइटि जानांगोन आरो बेखौ बेनि एडमिनिस्ट्रेटिभ माबाया
अदालगुरिजों थानांगौ जोंहा दिनै CWC मिटिं दङ काजलगावआव बे CWC मिटिङाव जोङो गासिबो जोंनि BPFनि जितु रौनक कौशल बा जोंनि स्ट्रेटेजिफोरखौ जों रायलायगोन फैगौ 2024आव जितु MP इलेक्सन बेखौ जोङो बोरै पार्टिसिपेट खालामनो बा बोरै गेलेनो बेनि थाखाय लाहार फाहारनि थाखाय जों दिनै मोजाङै सावरायगोन 2025 मायथाइयाव बिपिएफआ बिटिसिआव सरकार दाफिननो बियो फैथों बियो फैथों रायजोआ नुगासिनो दं दिनैनि सरकारा मा मावदों मा मावाखै बियो सम फैबा बयबो मिथिगोन